अल बाथौ महासभा दा जाबाय बर' थुनलाइ आफाद इंराजियाव बुंनांगौबा बड' साहित्य सभा बेबायदिनो बिथांमोना जोंनि द्राय बाथौ गौथुमनि मुंखौ बिदिनो दोनलांदों आरो दा सोरबा सोरबाया बुङो बाथौआलाय मोनबेसे दंबावोब्रा माथो गावस्राजोब्बायनो मोनब्रै मोनबा जाबायनो जों मोनब्रै नङा सानख' हाया बाथौ सोदोबखौ लानो सानख' हायि दङ सोरबा हासिं गुरु जानाय सोरबा नायखांनाय सोरबा मुंलि जावखांनाय बेथ' धोरोमनि माबा जानाया दा जोंनिया जाबाय दुलाराय बाथौ गौथुमा जाहैबाय धोरोमा थायोबा जाथिया थागोन खिन्थु धोरोम थायाबा जाथिया थाया धोरोमा आवगाय आब्रुथि गैयिखायनो दिनै हंकरियाव गोबां बर'फ्रा सरन लायै लायै धर्मान्त जानाय जाथियानो गोमाबाय सोलायजोब्बाय बेनिखायनो जाहाथे बर' जाथिया मोनसेल' धोरोमखौ फोथायनानै गावनि आंगो धोरोम होननानै बे दुलाराय बाथौ गौथुम बेखौ जोङो फुजा हिसाबैल' फालिया धोरोम हिसाबै जोङो बेनिखायनो दाउसा दाउदै बा बोलि बिधानखौ दोननानै बिबारजों इसोरखौ बावनो होदों बेहाय मोनथाम खान्थि दङ गोसो गोरबोजों बावनाय इसोरखौ बिबारजों बावनाय आरो बोलि बिधान खिन्थु बोलि बिधानखौ बोलिखौबो एसे बुजायदोंमोन गावखौ उसुरगा होनानै बावनानै गोसो मोदोम सोरबा बैरागि जानो लुबैयो सोरबाया ओरैनो माबा हिसाबै फालियो जे जाथि हिसाबै जों खौसे थानांगौ जाहाथे कनभार्ट जाया गुबुन जाथियाव बा धोरोमाव बेबायदि फालियो दा जिमान बाथौ दङ गुबुना जोंनि बे दुलाराय बाथौ गौथुम बायदि जोंनिया बे स्टेटआव नांना थायाखै जोंनि बे आसाम रायजोआवल' गैया जोंनिया नेसनेल नङा इन्टारनेसनेल होनना बुंनांगोन दा नेपालाव दं ओमफ्राय जेरै बहाबा माबायाव थांबाय अरुणाचलाव दङ मेघालयआव दङ बांलादेशआव दङ बे हिसाबै आरो मंगलियानावबो जोङो दाख्लैबाबो बाथौ गायसनना फैबाय बिश्वजित दैमारिया बेबायदिनो जों बेखौ नेसनेल बाथौ इन्टारनेसनेल बुंजायो खिन्थु गुबुन बाथौ नामखौ लानानै जे बिथांमोना खालायबाय दङ बेखौ नोंथांमोना रायजो राजानो बिजिरनांगौ आरो दा जोङो नाजाबाय दङ एस्टाब्लिश खालायनो जे कास्टमारि ल' बर' कास्टमारि ल' बेखौ अलरेडि जोङो बाथौ हिसाबै साबमिट होबाय बिटिसि गभर्नमेन्टनो बिटिसि गभर्नमेन्टआ स्टेट गभर्नमेन्टआव हरबाय आरो बिदिनो TRI ट्राइबेल रिसार्च इन्स्टिट्यूट बेनि रायज्लायनायनि गेजेरजों थिग नायबा स्टेट गभर्नमेन्टआ जेब्ला इन्डियानो हरगोन ख्रिस्टान हिन्दुजिम बुद्धिस्ट शिख बादि बायदि बायदि थायो खिन्थु बाथौनिया मानो गैया दा जों नैबे सिस्टेमखौ जिहेथु थांनो हायाखैमोन बेखायनो जोंनाव बे न'खराव बे गैया दा नैबे जोङो TRI थिग जानाय लोगो जोङो RGNआव थांना लोगो हमनानै मेम'रेन्डाम रायज्लायबानो नैबे गुबुननि बायदि जोंनाबो बाथौ जिम बियो फैगोन आरो दा बेफोर हाबाफारिफोरखौ बे जोंनि दुलाराय बाथौ गौथुम जों बिबारजों सिबिनो होनाय नैबे दुलाराय बाथौ गौथुमासो हाबाफारिखौ मावबोगासिनो दङ गुबुनाथ' मावाखै सोरबाया माने एक नायकट' बाद हारसिंनो गुरु जादों सानैसो मानसिखौ बेमार फाहामगोन ओरै खालायगोन बेबायदि बायदिसिना खोमसि फोथायनायजों गोबां मानसियानो खोमसि फोथायनायखौ दिनैसिमबो मुक्त जायाखै गोरों गोरायानो बिजिया जुदि खें खें बुङोबा गावनि रोंगौथिखौ गावनि माबाखौ दोननानै बिनि मथे थाङो खोमसिजों थाङो खिन्थु जोङो सांग्रां जानाय सम फैबाय सांग्रां जानांगौनि सम फैबाय